Tom hay itu. Jadi kayak gitu. Anak onek buat saya nang karena itu mana. Jadi na. Sorry sorry. Gak pulian seng cini media tim rogo hambai baru. Oh jorau semua kabar kainai. Seng cini samu rogo semua details. Pai seng pai man bagai. Seng media tim rogo hambai renai. Dengan ke bisnes kai oh jorau seng जे सामखाय दंमानि आ जागाव गोबांमा अमनतैनाय गोबांमा कन्फ्यूजन बर'नि ओङै दङै मानो अ जराव अमनतैनाय किसा ब्रीफ सानानि बागै आं फायखा अ मिडियाव नंके चिनि जे थानाय 23 तारिख जे कोर्ट हियरिंग माने हाई कोर्ट हियरिंग माने अब जतन नरक नुखना मिडियानि थ्रुतै नंके अ हाई कोर्ट जे हियरिंग थ्रु जों डिटेल्स चिनि अ जागाव जों सालायगा जों चिनि यांति पक जों चिनि अ जज न साका नंके अ माहिके सामानि याबलो जों आधा घंटा है मतन जों आरो गोबांमा काउंटर आबो चलिखा चिनि जज बाय नंके आबोनि परे सालायमान जों चिनि अ जागाव माइके साका जज जे नंग्रो काइसा आबो आरटीआई फाइल खाइनाय जे 6 तारिख नरक डिमार्केशन खाइमानि 6 फेब्रुआरी आ फेब्रुआरी नर जतन साइमना आफरो डिमार्केशन बागै बुबाग्रा खाइमानि ते जत डिमार्केशन बागै एमएलए एमडीसी रो जतन तंगमानि आफरो जे बरो मेप फनुमानि आ मेप जों साकाबो ऑथेंटिक या आबो फरकसा पंचायत नि अथॉरिटी पंचायत नि चेयरमैन बसे साइन सील तै सयरिnya आपनो बो प्रोड्यूस खाइमानि हंके आ जागाव आपनो सम ऑथेंटिक यानि साका गाफरो आपनो साजाका जे नंटाम अथॉरिटी दं जे आपनो ऑथेंटिक यानि सा गा माइके सालाय गबाम कक सालाय पाइमानि परे बसाव नरक आ मेप न टू फाइनि हंके जों साका मेप न टू आइन बागै जों एप्लीकेशन देखा 7 तारिख फेब्रुआरी हंगा एप्लीकेशन पुरो एसडीएम साका जे एप्लीकेशन रमाने आपनी रिप्लाई बोरखा मैप चिनियाको करीखो मैप चिनियाको तावसा जरा करे हंगा हमरो चिनी जात साका जे मैप करे के नर आरटीआई फाइल लेखे क्या आरटीआई फाइल खाइवी नर बाके अ जगह फाइमान आरटीआई फाइल खाइ नर अ जगह केस फाइल खाइके साका मने बरक सनो जज साका जे नरक अ केस न तावसा जरा नरक आबो विड्रॉ खाइकेदि आरटीआई फाइल खाइ आरटीआई गरटाम रिप्लाई रे आ रिप्लाई न तैनाय नरक केस तेसा फ्रेश के फाइल खाइदि आफरो नाइनाय अमन कोर्ट सावजे आफरो नरक जुदि आबरि नेगेटिव बर रिप्लाई रो आफरो जों तंनाय जुदि नरक न रिप्लाई रिलिया आफरो केबो जों नरवे बाखा पासानाय कोर्ट नरवे बाखा तंनाय कोर्ट पॉजिटिव साव आबरि बागै अजरा चिनी बागै पॉजिटिव टाइम जे जों आबनि बागै आरटीआई को तिनी फाइल खाइरका आरटीआई फाइल खाइने जों अबनि 15 दिन याखबा 20 दिन परे अमनि रिप्लाई माने आबनि परे जों तेसा फ्रेश के अबनो तेसा केस न फाइल खाइजाक बिनाय गबनो तै कुन कन्फ्यूजन नानि करे चिनी हास्तेनि बरनो सानाय इनका प्लस गबांमा बरनि गबांमा कन्फ्यूजन फाइ दंगै मानो अजराव गबांमा कमेन्ट न आं नुगो जे अमरो चिनी अ एडवोकेट टाम बरक हाइमेदा नै गबांमा बरक सावो हाइफोनो आं अजराव सानानो सुङो जों केनो आमिया सालायवै अजराव जों जतनो यूनाइटेड थानजाके जों बासावै जों सामुं खाइनेनि बागैसे आबो सिनि बखाव बासारानो नांगो ताबो केनो तला खिख्लायै जों कक सालायवै कोनो हेट्रेड कन्सपिरेसी जों खिबियावै स्प्रेड खायवै जों बाहायके यूनाइट खाइनै अमनो नारनाय आमनो जों साइन्टोके माका आबो से गाहाम बुंनाय हे आं वानसोबो प्लस अ जे जों खाइ दंमानि अमो आनि पर्सनल इंटरेस्ट नि बागै आं मखाया अ जों जत खाइ दंमानि अ टीम खाइ दंमानि अमो जतनो चिन तिप्रासा इंटरेस्ट नि बागै चिनि एंटायर चिनि 12 लाख चिनि तिप्रासा तंनाय अ एडीसी हाउ तंनाय यह के बे एडीसी नि बायराव जे तंगै तिप्रासा नि बागै बमो काइसे प्रोटेक्शन नि बागै जों फाइट खाइ दं आमनि बागै
जों अ जगह जब तो नहीं सुबह तो ना हम भाई केनी केनो हमें ता सलाइदी केनी केनो हमें सलाइवी चिंगरो बाकी यूनाइट के फाइट खाइमान आबु से संग माना हानाय आसनो सावी ते जब तो डिटेल्स तो मनी चिंगरो दा भर जो तो गो इनी साइट ना है Nó gần là nó. ลากไป